Mama jalan yang di phone aku 2, 3 le 15 Pro Max kan lana ana yang berkang bah ini phone aku Prit ini mobile iPhone 11 na 12 semua kena semua teh semua underwater kau lu dugi mobile ku dugi ya One, 2, 3, 4 Daldu no water no मत करो ना ऐसा फोन बिगड़ जाएगा तो क्या करेंगे समनोसै आं बेनि मबाइलखौ बायबा गाज्रि जायोब्ला iPhone 10 सो होगोन iPhone 10 kan ini 15 Pro Max गोदानखौनो लानाय आङो गाज्रि जायोबा उसको Apple 10 देगा 11 से सेकंड हैंड हो गया ना ले 15 Pro Max kan लाना आङो berkang bah ini phone aku अरे सच में ऑफ हो गया इसका फोन रुक नहाना है मोबाइल को यार बिगड़ जाएगा मत करो ना दो मेरा ये क्या हुआ क्या हुआ ये क्या हो गया ये हाँ भगवान इसका मोबाइल की वजह से मेरा काम तो सेट हो गया नुदों दै बारग्राया नुदों दा आयो ना हमदों नामा नानि ओइ ना हमदों भगवान गसाय गैले ये बुखार जाबा गैलालै ओइ नारजि सेस भगवान बे सेस हा फाइनाली सामहाव ओरैनिफ्राय बारबोबाय आं 10 फ्रायाव दङ नै माखासेया दुगैथ'दों बिसोरो सामहाव आइयाव थांनि आंबो बबाव थांखोथाय नारजिया प्रिति नारजि थांनि बाबा कनसा पानी सेस वाव बाप रे बाप अबाव दंहैयो भगवान नारजि
गैला सावनानो दैयाव सोमनानै गाज्रि जाबाय मबाइला खाराबो दैखौ नुबाय नोंथांमोना बे बानिया दै बिदिनो दुगैखांनानै फैबाय नोंनि गोदै गाराङा नोंनि मुहिगोनां नोजोरा बेलाइ गोरलै बादि खिलिनाय नोंनि मेगन थाइनैनि बेलाया आन्दायबाय नोंनि महरावा बारहुंखा सोरगिदिं बेंखनबाय बैसागनि बारदै सिख्ला जाना बैसागनि बारदै सिख्ला जाना नोंनि महरावा बारहुंखा सोरगिदिं बेंखनबाय बैसागनि बारदै सिख्ला जाना